खमनि गेजेरावनो मोसानाय बादायलायनायाव बाक्सानि सासे लाइमोना ब्रन्जनि मेडेल देरहानो हादों। बड'लेण्ड हालाम आरो बर'फोरनि थाखाय गोग्गाथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मेदा सादु खुसिजार गामिनि बिजु फुकन बसुमतारी आरो पुनम बसुमतारीनि फिसाजो बरमा सेन्ट जन सेकेन्डारि फरायसालियाव 9 थाखोआव फरायबाय थानाय फरायसा प्रिन्सि बसुमतारीया थाइलेण्डआव थांनाय 30 अक्ट'बराव जालांनाय IIGF AN इन्टारनेशनेल डान्स चेम्पियनशिप सिजन 4 नि फ्री स्टाइल मोसानाय बादायलायनायाव ब्रन्जनि मेडेल देरहानो हानानै गोग्गानाय लाबोनो हादों। बुहुमनि गुबुन गुबुन हादरनि सा 250 मोसाग्रा बादायारिफोरा बाहागो लानाय बे मोसानाय बादायलायनायाव प्रिन्सि बसुमतारीया बे ब्रन्जनि मेडेलखौ देरहानो हायो। प्रिन्सि बसुमतारीया ब्रन्जनि मेडेल देरहानो हानायाव बिथांनि फोरोंगुरु पंकज छेत्री आरो चानिया बसुमतारीया गावनि गोसोनि गोजोननायखौ फोरमायो। लोगोसे फोरोंगुरु सानिया बसुमतारीया फोरमायनाय बादिब्ला प्रिन्सि बसुमतारीया दान मोननैसो सोलोंजानायनि उनावनो बुहुमनाङारि मोसानाय बादायलायनायाव ब्रन्जनि मेडेल देरहानो हानाया जोबोद गोग्गाथाव बाथ्रा होननानै फोरमायो। मिथिनो मोननाय बादिब्ला प्रिन्सि बसुमतारीया गिबि खेबनि थाखाय खुंजानाय बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 1 बेयावबो देरहानो हादोंमोन। बसुमतारी आङो थाइलेण्डआव थांदोंमोन कम्पिटिशननि थाखाय IIGF सिजन 4 याव आङो फ्री स्टाइल केटेगरि ब्रन्ज मेडेलिस्ट जादों बड'लेण्डनिफ्राय। बेखौ ब्रन्ज मेडेलिस्ट जानो हानायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। करिय'ग्राफारा सानिया मेममोन, सानिया बसुमतारी। आङो इसोरखौ जोबोद थेंक्स। इसोर आंखौ बिराद सापर्ट खालामदो। इसोर आंखौ नार्भास जानो होआखै मोनसेबो ममेन्टआव। इसोर एडभाइस होबायानो थायोमोन। इसोर आंखौ बिराद कारेज होयोमोन। मोनसे एडभाइस मोनसे सेन्टेन्सआव आंखौ स्टेजाव आङो गिदिर डान्सार जानो लुगैयो एन्ड I am trying my best. बिदिनो नेशनेल रियेलिटि श'। ओरैनो आं माबायाव आर्मियाव जब खालायो आङो। ओरैनोथ' आं थाखायानो। ओमफ्राय आं इमारजेन्सि फायनो लागा जादों। फिसाजोनि पासपर्टनि थाखाय इमारजेन्सि फायनो लागा जादों। आरो बाखि ओरैनो आं प्रेक्टिसफोरखौथ' नुखायानो माबायदि प्रेक्टिस जादों माबायदि माबादों। खिन्थु आं सानाखैमोन आरो बेफोरबायदि एसेबां हाइ लेभेलाव लागै इन्टारनेसनेलाव लागै माबा जागोन माबानो मोनगोन पार्टिसिपेट खालामनो मोनगोन बेफोरबायदि सानाखैमोन आरो आं। खिन्थु आं खोनानानै आरो देरहानानै फैनायनि थाखाय आं बहुद गोजोननाय मोनदों। बेयावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम जोबोद साबायखर गोजोननाय बावहरग्रोबाय। आं दिनै बहुद प्राउड फिल मोनदों आरोना। थारमाने जेसे हागौ आं फोरोंनानै एखौहाय थारमाने ट्रेन खालामनानै दिनै बियो बाहार थारमाने गुबुन जायगायाव थांनानै बियो थाइलेण्डआव बियो ब्रन्ज मेडेल मोनबोनो हादों। बहुद गोजोननाय मोनदों आङो। थारमाने बियो हजों मोसाहैनानै जे गावनि जा रोंगौथि गावनि जा टेलेन्टखौ बियो नाजानानैबाबो बियो मोसानानै फैदों। बेयाव बहुदि पार्टिसिपेट खालामदोंमोन। जोंबो सानाखैमोन बाट जोङो एसेखिनि थारमाने गावनिफ्राय जेसे हायो बेखौहाय थारमाने बे गावनि टेलेन्टखौ देखायबोनानै बियो दिनै देरहासार जाबोनो हादों। जोंनि बर'निफ्राय जोबोद थारमाने गोजोनथाव बाथ्रा बियो। बयबो सापर्ट खालामो आरो बयबो थारमाने बिदिनो जेसे हागौ बियो गावनि जा नाजानाय गावनि जा थांखि बेखौ बियो थारमाने गावनि लाइफआव गावनि केरियाराव साबसिन बियो थारमाने फरायनायजों लोगोसे बियो साबसिनै मोजाङै थांनो हायो। बेखौनो आङो थारमाने प्रिन्सि बसुमतारीनिसिम थारमाने थेंक इउ। आं जोबोद गोजोननाय थाबाय। बेखौ फोरोंनायनि थाखाय बेसेबांसो दान फोरोंनाय जादोंमोन? ट्रेनिं मास मोननै जादों बेखौ ट्रेन खालामनाया। बेखौ बबेयाव फोरोंनाय जादोंमोन? बेखौ आंनिनो सास डान्स स्टुडिअ बे डान्स क्लासाव आं फोरोंनाय जादों बेखौहाय। नोंथांनि डान्स स्टुडिअ बेसेबांसो फरायसाफोरखौ नोंथाङा ट्रेन खालामबाय दं दा? ट्रेन खालामगासिनो थारमाने 30-40 बिनिफ्राय बांसिन बिदि जायो आरोना। बेनो दिनैनि जे सम बे बिराद गोजोनथाव सम। बेसिकेलि जोंनि बर' सुबुंफोरनि गेजेराव आरो बुंनो थाङोब्ला जे प्रिन्सि जे बसुमतारीया
जे IIGF जे मोनसे डान्स कम्पिटिशन जेराव इन्डियान इन्टारनेशनेल जे मोनसे डान्स कम्पिटिशन बे थाइलेण्डआव खुंजादोंमोन जेराव बड'लेण्ड गट टेलेन्टआव जे बे प्रिन्सि बिथाङा अडिशन होफैदोंमोन आरो बड'लेण्ड गट टेलेन्टनि सिजन 2आव दा बेयाव फैनायाव बिथांनि जे टेलेन्टखौ नुनानै जोंनि जाजेस बिथां पंकज सेत्री आरो लोगोसे जोंहा सनिया जे करियोग्राफार बिथांमोननि जे दैदेननायाव बिथांमोननि जे अननायाव जे बिथाङा इन्टारनेशनेल जे मोनसे कम्पिटिशनाव बाहागो लानानै दिनै ब्रन्जनि जे मेडेल मोननानै जे मोनसे गोग्गाथाव जे खालामनो हादों जोंनि जे बिटिआर ओनसोलाव दा बे मोनसे गोग्गाथाव दा बिथाङा मोनसे ब्रन्जनि मेडेलखौ जे देरहानो हादों बे ब्रन्जनि मेडेल जानो हागौ एबा गल्डखौ मोनाखै जानो हागौ नाथाय बे मोनसे थुलुंगाखांनायखौ जोंनि हालामाव थारैनो बे लाबोदों आरो आं बेसिकेलि साबायखर बावगोन जे पंकज सेत्री जोंहा बिथां बड'लेण्ड गट टेलेन्टनि बे सिजन 1निफ्राय जागायनानै दिनैसिम बिथाङा जाजेस स्पेसियेल जे चिफ जाजेस बिथाङा दा बे बिथांनि जे दैदेननायाव माखासे जायफोर टेलेन्टेड सुबुंफोर बिथांमोनहा जे गोजौ लेभेलाव जे थांनो स्कपखौ मोनगासिनो आं बेखौनो बुंगोन जोंनि बड'लेण्ड गट टेलेन्टआ फैबाय थानाय समाव बिदिनो गोबां जायफोर टेलेन्टेड मोसानाय होन मेथाइ खननाय होन एबा बायदि रोखोमनि दामनाय देनाय फेशन दिन्थिनाय बेफोरबायदि टेलेन्टखौ जों मा खालामगोन नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलाव जों लांनानै बेबायदि मोनसे स्कपखौ जों होगोन आरो आं बेयावनो क्लियारलि बुंनो सानो जे जोंहा 15 जन जायफोर 15 जे फाइनालिस्ट जागोन जोंहा बड'लेण्ड गट टेलेन्टआव सिजन 2 निबो जाबाय थानायाव मेगा अडिशन जोंहा जोबनानै थांबाय दा बिथांमोननो जों स्पेसियली जोङो स्कपखौ होगोन फैबाय थानाय समाव जब देखा था मतलब बडोलैंड गॉटल में ऑडिशन आया था एक्चुअली बडोलैंड गॉटल में जज कर रहा था तो उसका देखा था लाइक सी है उसका पास वो क्वालिटी था तो मैं सोचा उसको थोड़ा ट्रेन करके थोड़ा आगे लेके जाएगा तो मैं भी नहीं सोचा था कि वो सेलेक्ट होगा बोल के तो मैंने ट्राई करवाया एक बार तो सेलेक्ट हो गया तो उसके बाद फिर उनका कोरियोग्राफर सानिया उसने मतलब ट्रेन किया ट्रेन करके फिर 2 महीना में मतलब इट्स नॉट इजी टू कॉम्पीट ऑल ओवर वर्ल्ड का जो जैसा डांसर लोग है सर कॉम्पीट करना इतना इजी नहीं है बट देन ऑल्सो भी मतलब आई एम वेरी प्राउड कि उन्होंने 2 महीना में करके दिखाया एक ब्रॉन्ज मेडलिस्ट लेके आया तो आई एम प्राउड है और हम लोग को प्राउड करने के लिए प्रिंसी को थैंक यू और इवन बोरोलिन को प्राउड करने के लिए प्रिंसी को थैंक यू बोलता है और इवन उनका पेरेंट्स बहुत सपोर्टिव है बहुत सपोर्ट करता है ऐसे ही होना चाहिए मतलब सभी पेरेंट्स को एक मैसेज देता है ये प्रिंसी का जैसा मम्मी पापा है वैसे आप लोग को भी होना पड़ेगा आप तभी आप लोग का बेटा बेटी आगे बढ़ पाएगा कुछ भी कोई भी उसमें डांस हो सिंगिंग हो कोई भी मतलब एक्टिविटीज़ में कितना तारीख से जैसे आपका लास्ट सितंबर में सेलेक्ट हुआ था सितंबर में लाइक सितंबर ऑलमोस्ट फर्स्ट वीक था अगस्त लास्ट वीक में सेलेक्ट हुआ था तो कंपटीशन था 30 अक्टूबर में था और ऑल ओवर द वर्ल्ड का पार्टिसिपेंट आया हुआ था यहाँ पे आपका कैटेगरी अलग अलग होता है क्लासिकल हिप हॉप फ्री स्टाइल एक एज कैटेगरी भी होता है अलग अलग एज कैटेगरी होता है ग्रुप भी होता है तो ऑल ओवर द वर्ल्ड से 250 प्लस फाइनलिस्ट थे तो उसमें वो फ्री स्टाइल कैटेगरी में ब्रॉन्ज मेडलिस्ट आया इस मेरे लिए मतलब और बोरोलिन के लिए बहुत गौरव का बात है जो रिप्रेजेंट करके फर्स्ट टाइम बीटीआर से लाइक हम लोग का बक्सर डिस्ट्रिक्ट से बोरोलिन से इंटरनेशनल चैम्पियनशिप में मतलब एक मेडल लेके आया ये कंपटीशन आपका डांस चैम्पियनशिप है एक मतलब ये हर साल होता है ये सीज़न 4 था आपका लास्ट ईयर फर्स्ट सीज़न दुबई में हुआ था फिर सेकंड सीज़न बैंकॉक में हुआ था इस बार बैंकॉक में थाईलैंड में हुआ बट पटाया में हुआ था और बीच में आपका जब लॉकडाउन कोरोना चला तब ऑनलाइन हुआ था और ये प्रोग्राम लाइक इंटरनेशनल जो आपका जो डांस का हम लोग का कुछ एक बोलता है ना मतलब यूनियन बोलता है ना उसका मतलब रजिस्टर वो है और इसमें जाने से मतलब यहाँ पे मतलब जो जजेस लोग था दे आर लाइक वेरी पॉपुलर मतलब कोरियोग्राफर बॉलीवुड कोरियोग्राफर से था लाइक रोयल था और आपका कुमार था उसका बाद में परेश था मेगा मैम था मतलब दे आर लाइक रोयल तो आप सभी जानता है ये आपका गलती से मिस्टेक हो गया जुगनू हो गया ये सब का कोरियोग्राफर है फिलीपींस से है और आपका कुमार तो अभी बहुत सारे रियलिटी शो में आप लोग को जब फुटेज दिखाई देगा तब पता चलेगा कैसा था फै बयबो फै जमदुवा दखरानि थाखाय मोनसे फोसावथाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवा दखरा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन फैगौ नभेम्बर दाननि 6 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों बेबायदिनो भलिबल काबादि खन्थाइ आवरायनाय लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन
फारि बायदियै देंखोमु 1-2-3 मेथाइ रोजाबनायाव दखरानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन। 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालार खालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।